खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे YouTube चेनेलावहाय। आङो दिनै नोंथांमोनजों ओरैनो शेयार खालामज्लायनो बेबायदि दसे सम होनानैबाबो आङो भिडिअ बानायनाय जाबाय। माने भिडिअखौनो लाबोनो हाया आरो आङो माने भिडिअखौ बानायनो सानो एसे खामानिनि थाखायनो आङो थाथ'नो गोनां जायो आरो लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लादो। माने आं गोदान भिडिअ होनाय लोगो लोगोनो नटिफिकेसना नोंथांमोननिसिम सहैनाय बायदि। भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। दाखालिहाय आङो पियार जासुलाखौ लोगो मोनदोंमोन। माने आङो इउटुब चेनेलखौ आंनिखौहाय आङो नेमखौ चेन्ज खालामनो होननानै आं बुंबाय थादोंमोन। माने पियार जासुलाया बुंदोंमोन आरो खिन्थु आङो पियार जासुलानि नाम दोननायखौ आङो एसेबां साबजानाय मोनासै। माने पियार जासुलाया आंनि चेनेलखौ बोख्रब चेनेल ला होननानै बुंदोंमोन आरो आङो एसे बोरैबा उसुबिदा मोननानै आङो बोख्रब चेनेलखौ आं लानाय जायासै। बिनिखायनो आङो आंनि नेमखौनो आङो लानाय जाबाय आरो लोगोफोर। गाज्रि दामोनसै लोगोफोर। नैबेनो आङो माने माइ फोथारावहा फैदों। नैबेनो जोंहानि माइ फोथारा एसे ओंखारहांबाय आरो नै माइफोरा मोजाङैनो ओंखारदों। बहुद मोजां जादों आरो लोगोफोर। माने बोथोरा दिनै बारा एसेबां सान्दुं नङा, एसे गरमानो, अब्लाबो बांद्राय गरम नङा आरो बोथोरा दोमैलुलु जागासिनो दङ आरो। माने आङो दिनैसो बारियावहा बेबायदि थाबायफैदों आरो बेरायफैदों। माने आङो माबायदि जादों, आं बेलेग एसे खामानियाव दंमोन नालाय नै हाग्रा दुजोब्बाय बिसिं, बेखौ आङो साफा खालामलायनांसिगोन। बारा दोनबाय थाब्लाबो आरो मोजां जायाना। दायो आं नैबे न'नि फुख्रियाव सफैबाय। माने दाखालि बे दैया रानजोब्बायमोन दे लोगोफोर। आंथ' सानदोंमोन माने रानजोबस्रासिगोनदां होननानै। माने बै सिंगालावहाय एसेबां गोथौ नङा आरो नैबेयावहा गोथौसिन, माने रानजोबस्रासिगोनदां साननायमोन। माने अखायानो बहुद गोबाव फैयासैना, बहुद गोबाव फैयासै आरो अखाया। आङो माइ फोथाराव फैदों नालाय, बेनिखायनो आङो माइ फोथारनिल' लानाय जादों आरो फिथाइ थाइजोब्बाय आरो नै रनजित दै लोगोफोर, बे माइआ रनजित। नोंसिनिसिम मा बुङो नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरनो हागोन। नाया बहुद गिदिर गिदिर जाबाय दे लोगोफोर। माने आङो गुन्दै दाना होआखै नालाय, बेनिखायनो नुवा आरो दैया एसे गल' जाना थाबाय। माइआथ' जोबोद मोजां जादों नै लोगोफोर, नाय माबायदि। इसिंनिया एसेबां मोजां जायाखै आरो, अब्लाबो माबायदि जायो नायनोसै लोगोफोर। नै नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनो हागोन, नोंथांमोना जुदि बेबायदि आबाद मावोबोला। आंथ' बिदि आबाद मावखायो नालाय, बेनिखायनो दिन्थिनाय जाबाय आरो नोंथांमोननो माबायदि जादों बेफोरखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामज्लायनो होननानै आङो भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो लोगोफोर। नायलांबाय थादो नै भिडिअखौ लोगोफोर। आङो बारा गोलाव खालामबाय थाया दै, भिडिअखौ आङो सुंद'ल'सो लाबोगोन दिनै। नै लोगोफोर, बैग्रियाबो बिबार लाजोब्बायसै। देनां देरबोला जानांगोन बेखौ। जोबोर गोथाव दे बिनिया, गोखैबो गोबाबबो गोदैबो। बिसिंबो ओरै दोङो आरो माइआ, ओरै भिउआ बेबायदि नुयो नै आंना सिगुन दंफाङा एसे देरहांबाय। नै लोगोफोर, सिगुन दंफाङा एसे देरहांदोंसै आरो लेमबाय लोगोफोर, माइआ लेमबाय। बिमायाबो नै जि गिलुलुखा, आयौ नो जाहानि नङा दै बियो, मादै लाहानिसो। आयौ नै फिसाफोराबो मोनखासिगोन। 1 2 3 4 5 6था दं। मोनसिगोनलै अमायाव 5,000 खरिहै 30,000 दङ। मोनसिगोन बिसोरो गिदिर गिदिर जाथारबाय। एफा मोजां मोजां नै
nih आयु एफा मोजां ना अमाया बेसोदे लोगोफोर आं खासिसो लायो दासो देरहांदोंसै नै एसे देरहांबाय जा गोमोन आंखौ खुरगौबा जादों बे बहा खुरनो आङो माने जोंहानि न'आ जाथारिखायनो आं नोंथांमोननो दिन्थिनो बायोहाय माबायदि जिरायना दं ओंख्रि संनो नागिरदों खोमा मा ओंख्रि नाले मा ओंख्रि बेदर मा बेदर बिलाय बेदर बहाबा अमा बेदर दाउ बेदर सोर लाबोआमोन लाबोनायालाय मैया आंलाय बहा लाबोखो मैयालाय ना हौवासासो सानलायलांगोन जोंना एसे बिदिनो जालायो दे लोगोफोर दा बाराबा बियो आंखौ दा होखारहरगोनसो बहाबा थांनो गोनां जायो होखारहरबाथाय होनमाखाय नायलाय लोगोफोर मबाइलावसो माबा मिबि नायगासिनो दं मामि दै नै माबा सुबाय थादों लोगोफोर मालाबा मोजां दिन्थिगोन आङो न'खरनि मानसिफोरखौ बिदिब्ला आङो भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर माने उनाव लोगो मोनफिनलायगोन बाय बाय